धेमाजि जिल्ला UBPFनि लेङाइ आफादगिरि सुनिल नार्जारि मानगोनां बिथाङा गाव संगठननिफ्राय ओंखारनायजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय गासैबो दखराफ्रा ओंखारबाय होननानै बिथाङा आफादनिफ्राय ओंखारजोब्बाय होननानै बिथाङा मोनसे मिडियायाव बुंदों, खौरां बिजोङाव बुंदों। दा बे आयदायावनो बाथ्राखौ जोङो क्लियार होनो सानदों, फिनजाथाय होफिननो सानदों। दा बेफोरबायदि जेबो नङा, जायाखै। संगठन हिसाबै थिगैनो दङ। दिनै गेजेर जनाय दखरानि आफादगिरिनो दंफायो, सिलापथार आन्चलिकनि आफादगिरि दंफायो। बिथांमोना आरो गुबुन गुबुन आन्चलिकजोंबो जों सावरायजोब्बाय, रावबो बेफोरबायदि डिसिसन लायाखै। बिथां सुनिल नार्जारि बिथाङा गावनि बेक्तिगत खारननि थाखाय, गावनि पार्सनेल माने प्रब्लेम्सनि थाखाय जुदि संगठननिफ्राय ओंखारदोंब्ला बेखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया। प्रब्लेम्सआ बयहाबो थायो। आरो जुदि माबाफोर भुल बुजिनि थाखाय बिथाङा जुदि ओंखारनाय जादोंब्ला जोङो UBPF आफाद हिसाबै जोंनि दरजाया खुला, जेब्लायबो बिथांखौ जों वेलकाम खालामफिनो। नाथाय जाय बाथ्राया नंखाय, आन्चलिक जोंनि आफादफोरा जे आन्चलिक कमिटिफोरा जे आफादखौ एंगाराखै, बे नंखाय बाथ्राखौ जाहाथे बिथाङा फोस्रावा, बेखौ जों बिथांखौ खावलायो, गुरैयै खावलायो। लोगोसे निउसाव जोङो माने बिक्रम रामसियारि बिथांनि फट' नुदों। बिक्रम रामसियारिया नंगौ, बिथाङा जोंनि UBPF आफादाव दङमोन, सेन्ट्रेल कमिटियाव। नाथाय बिथाङा जिहेतु थांनाय पार्लियामेन्टारि इलेक्सनाव बिथाङा सासे बिजाथिमोन, बै समाव बिथाङा नमिनेसन साबमिट होनायनि सिगांनो संगठननि निति आदर्श हिसाबै बायदियै, नेमखान्थि हिसाबै, आफादनि नेमखान्थि हिसाबै बिथाङा UBPF सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बिथाङा रिजिगनेसन बै समावनो होखादों। दा बे हिसाबै बिथाङा अलरेडि बै समनिफ्रायनो संगठनाव गैखाया। दा बिथांखौ संगठनावनो अलरेडि गैखायै मानसिखौ पिक्सारखौ होनानै संगठन नागारबाय होननाय बाथ्राया बेसेबां जुक्ति दङ बेवहाय? बे गनायथाव नङा आरोखि। अलरेडि संगठनावनो गैखाया बिथाङा। दा बेखौ आङो क्लियारेन्स होबाय। UBPF आफाद हिसाबै जोङो जोंनि जि दखराफोर दङ धेमाजि जिल्लायाव गासैबो थिगैनो दङ। जेबो सुनिल नार्जारि बिथाङा बुंनाय बायदि जेबो बेवहाय सोरबा आफाद नागारनाय, आफाद एंगारनाय बा रिजिगनेसन लेटार होनाय बेफोरबायदि जेबो जोंनियाव मेसेज गैया। मानोना संगठना मोनसे सिस्टेमजों सोलियो। जुदि आन्चलिक कमिटि, मायबा मोनसे आन्चलिक कमिटिया जुदि संगठन नागारोब्ला दिनैसिम जोंनाव लेटार फैनांगौमोन, सेन्ट्रेल कमिटियाव लेटार फैनांगोन। बेखौ जोङो पर्यालोचना खालामना नायगोन, बिसार बिबेचना खालामनानै नायनायनि उनावसो बेनि डिसिसना जायो। बेफोरो जाहैबाय संगठननि नेमखान्थि। दा बे प्रसेसजों थांनांगोन। दा बेफोरबायदि जेबो प्रसेस जायाखै जिहेतु बेवहाय जेबो जेंना गैया आरोखि। आफादनि रावबो आन्चलिक कमिटि बा एक्सेप्ट माने सुनिल नार्जारि बिथांनि अनगायै गुबुन रावबो आफादखौ एंगाराखै दिनैनि थारिखआव।